हामबाय दिनै हायनोहाय जों दंथंमोन दिन हिमानो तामनिका आइपिएफ तिनि एमन जे पजिशन 25 नतुन बाजार मालबासाव जे जों डे टू डे सिनि जॉइनिंग प्रोग्राम थागिया नर डेली नन मीडिया नि हते नुगि तंगो अमनो काइसा 25 नतुन बाजारनि मालबासन बरक काइसा चेंजिंग नायो हनि जों साइमंखा तामनिके जों आइपिएफ तिनि हते अ नतुन बाजार मालबासाव सुजुग मायको दिस टाइम सुजुग मानखा तो जों कप्लाय बुंनाय जतन आशीर्वाद बाय जों कप्लायमोन परे अ 25 नतुन बाजार मालबासाव जों पूरा चेंजिंग सिस्टम चेंजिंग खायरनाय जों हनै कवरुओ तिनो माहकेनो तिनि जतनबारी बिसिनि आन्दारो बुद्धबारी पारावो चिनी 22 फैमिली नि 57 भोटार बीजेपी याकरै चिनी आइपिएफ बानरम पाइका अरलि दिनेखा चिनी जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट चिनी दाबिद बहादुर जमतिया बिनि नेतृत्व जों मानखा बनो जों चिनी पार्टी आइपिएफ तिनि बानारुई आं साकबाय थां आइपिएफ तिनि कैंडिडेट बनो लामसुन्याका तायर फाइमानजाक पाइका चिनी सनकमनि जमतिया सेंट्रल यू आइपिएफ तिनि असिस्टेंट सेक्रेटारी आयंगो चिनी दा हलेंड्रियां दिबि करबुक डिविजन नि मेंबर हामबाय तिनि जों और जगह बीजेपी नि जों आगे तंलायमानि और चिनी बयदबारि पारावो जों दीर्घदिन रंगुई खायफानो जों बरक बाय माने शेयर जायगा हाय हा हानि बाङै कारणे जों कथाल खेमा फिका चिनी प्रभु सारनो को खुग्रो आसके कथाजा और बिसिंगो चिनी बरक नबु ताक जरा नायि तंमनि लुकजागो हानि बाङै जों वो चिनी सार कैंडिडेट नो जों हाजागै चिनी और चिनी बयदबारि पारावो 22 फैमिली ते 57 भोटार जों तिनि आइपिएफ टी वो जॉइनिंग खाय बे खायमनि बीजेपी जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट खायतुमनि आनि मुंगे बीर बहादुर जमातिया